आगोलफ्राव आगोलनि सरकारनि समाव राबार बागान बानायनाय, साहा बागान बानायनाय, फरेस्टनि हाखौ दानस्रांनानै बेबायदि सोलिबाय थादोंमोन, जायनि थाखाय जोंनि थासारिया जोबोद गाज्रिनिफ्राय गाज्रि जालांदों। दा नंखायनो बेबायदि रावखौबो दानस्रांनो होनाय जानाय नङा आरो जायफ्रा अलरेडि दखल खालामबाय बिथांमोनखौबो बिनिफ्राय जोङो एक्सन लानाय जागोन। ओंखायनो आं खावलायो जोंनि बिदा फंबायफोरखौ जायफ्रानोखि हा हु दङ बिथांमोना गावनि जायगायाव थांनांगौ आरो जायफ्रा हा हु गैथारा, जेरावबो गैया, बिथांमोननि थाखाय जों बेबस्था खालामगोन। खालि बिथांमोना गोदानै हाग्रा एवस्रांनाङा, थांनानै थानो थाखाय, जिउ खुंनो थाखाय, पार्मानेन्टलि रायजो जानो थाखाय जिबायदि पलिसिखौ जों बानायनो हायो बे पलिसिजों जों साफ्रोमबो बिदा फंबायफोरखौ बेवहाय रिहेबिलिट खालामनो थाखाय नाजागोन। आं खावलायनो सानो जे जायफ्रानोखि हा हु दङ, खाथियावनो गामियाव बा गुबुन जायगायाव हा हु दङ, बिनि उनावबो हाग्रा दानफैदों, बिथांमोना अननानै गावनि न'आव थांफिननाया मोजां। मायबा रांखान्थिनि जेंना दङ, माबा दङ, जोंजों सावरायोबा जों मदद खालामगोन। आरो बिथांमोना गावबा गावनि न'आव थांनो थाखाय आं खावलायो जायफ्रा हा हु दंखायो। क'क्राझार टाउनाव थानाय एबा गुबुन जायगानिबो माखासे सोरबा साफा सानै कन्ट्रेक्टर, साफा सानै राजखान्थि दैदेनगिरि बिथांमोनाबो उल्टापानि फरेस्टआव फैनानै गुबुन गुबुन जायगायाव गुवार गुवार हा आवग्रिदों। दा आगोलफ्राव आगोलनि सरकारनि समाव राबार बागान बानायनाय, साहा बागान बानायनाय, फरेस्टनि हाखौ दानस्रांनानै बेबायदि सोलिबाय थादोंमोन, जायनि थाखाय जोंनि थासारिया जोबोद गाज्रिनिफ्राय गाज्रि जालांदों। दा नंखायनो बेबायदि रावखौबो दानस्रांनो होनाय जानाय नङा आरो जायफ्रा अलरेडि दखल खालामबाय बिथांमोनखौबो बिनिफ्राय जोङो एक्सन लानाय जागोन। ओंखायनो आं खावलायो जोंनि बिदा फंबायफोरखौ जायफ्रानोखि हा हु दङ बिथांमोना गावनि जायगायाव थांनांगौ आरो जायफ्रा हा हु गैथारा, जेरावबो गैया, बिथांमोननि थाखाय जों बेबस्था खालामगोन। खालि बिथांमोना गोदानै हाग्रा एवस्रांनाङा, थांनानै थानो थाखाय, जिउ खुंनो थाखाय, पार्मानेन्टलि रायजो जानो थाखाय जिबायदि पलिसिखौ जों बानायनो हायो बे पलिसिजों जों साफ्रोमबो बिदा फंबायफोरखौ बेवहाय रिहेबिलिट खालामनो थाखाय नाजागोन। नाथाय जायफ्रा दिनै हा हु थानानैबो बेफोरखौ खालामदों, बे आयेन बेरेखा हाबा मावनाय जादों, बिथांमोना जाहाथे एक्सन लाबा दुखु मोना, आं बेखौ खावलायखानानै दोनदों। जायफ्रा गावबा गावनो मिथिगौ सोर सोर हा थाखानानै, न' बां थाखानानै फरेस्ट एवस्रांफैदों, गावबा गावनो मिथिखागौ। दा बिथांमोना थांफिननाया मोजां, बेवहाय आरो गुबुन पलिटिक्स खालामनाङा। जायफ्रा गैथारा बिथांमोनाबो जों मिटिं लिंगोन, फरेस्ट डिपार्टमेन्टआ गावबुराफोरखौ लिंगोन, लिडारफोरखौ लिंगोन, फैनानै गावबा गाव बुंना लानांगौ जे जों उमुक जायगायाव थायोमोन, जोंहा हा हु गैला, उमुक जाबाय, तुमुक जाबाय।